खुलुमबाय फलोवार्स चेनेल नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो गोजोन फुंबिलिनि हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैफिनबावदों नैबे फुंबिलि समावहाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो नायलांनो हागोन आरो जायफोरा गोसो गैयाना स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन। टपिकखौ नोंथांमोना मिथिखादों, टाइटेल बा थाम्बनेलाव नायनानैहाय ट्रेडिंनि सायाव ना, अनलाइन ट्रेडिं। दिनै माखासे मानि दिन जोङो सोलिनायखौ नुबाय YBY, बेबायदिनो दावरावनि गेजेरजोंब्लाबो ना, दिनै सोलिबोगासिनो दङ आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव गोबां फैदोंमोन। गेजेराव जोङो E-TARP होननायबो जोङो नुनो मोन्दोंमोन ना, जोङो बेन जानायखौबो मिथिनो मोन्दों E-TARPआहाय। दा नैबे E-TARPआवहाय जायफोरा हाबनानै दङमोन, सोरहाबाफोर बेबायदिनो लसफोर जादोंब्ला ना, नैबे YBY आवहाय खामायनो हागोन जाहैदों जइन जायोब्ला। बे आं बुंनाय बाथ्रा नङा। बेबायदिनो YBY आहाय मोनसे अफलाइन बेबायदि मिटिंफोर जाबाय थायो। नायलांबाय थायोब्ला नोंथांमोना बुजिगोन। आङो क्लिप्सखौ दिन्थिनानै होगोन आरोना, भिडिअ क्लिप्सखौ। आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव गोबां फैदों BXIN आरो नैबे FKB बेबायदिनो गोसारलागासिनो ना, लिंकफोरा फैलागासिनो। जोङो दा बेफोराव इनभेस्ट खालामनो हायो, खिन्थु गावनि अन रिस्क लानानै आरो जोङो सानै हयै थाबैनो जोङो इनभेस्टखौ खालामनांगौ आरोना। बांद्राय जोङो गोबाव थाबाय थानो नाङा। थैनायखौ आरो नेयोब्ला जेबो लाब गैया लोगोफोर। बेखायनो जोङो दा नैफोर गोदान गोदान एप्लिकेशन्सफोराव जायफ्रा ट्रेडिं खालामनो सानदों, थाबैनो ट्रेडिं खालामनो हागोन। आङो सोरबा ट्रेडिं खालामनो थांनायखौ बादा खालामा, खालि जोङो माब्ला खारगोन बेखौल'सो बुंनो हाया लोगोफोर। जायफोरा इनभेस्ट खालामनो सानदों खालामनो हागोन। बेबायदिनो गोदान समावनो जोङो थाब थुब खालामनो नांगौ ना। आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। आङो नैबे डिसक्रिपसन बक्सआवबो माखासे माने लिंक होनानै दोननाय दं। लोगोफोर बे लिंकआव थांनानैबो जइन खालामनो हागोन आरोना, जायफ्रा इन्टारेस्ट मोनो। आरो गोसो गैयैफ्रा खालामाबाबो जागोन, खारन अन रिस्क ना। बेसे गोबाव जोरगोन रावबो बेखौ जेबो बुंनो हाया। दिनै YBY आवहाय गोबां गुरलाब मोनदों मानसिफोरा। गुरलाबखौ माने ओरैबायदि खामायबाय, जायफोरा माने सिगांनिफ्राय माने दोनगोन होननानै माने नेबाय थादों, थैयोब्ला हामगौ बेबायदि सानदोंना, बिसोरो गोबां लस। दा माने बिसोरो गल'ल' नायनानै थानाय बायदि जादों लोगोफोर। जेन' हक, दा जायफोरा माने बेबायदि जइन होबाय 10-12 जन 15 जन 40 जन गाहाम ना, बेबायदि सेलारि सिन्थाय मोनलायलांनाय जाबाय। बेबायदि अबस्था। दिनै गोबांफोरा गोबां जइन खालामबाय ना, बेबायदिनो जइननि गेजेरजों गोबां प्रफिट जायो। 10,000 खेबसेयावनो सोनानै होयोब्ला ना YBY आवहाय बेबायदिनो 300 थाखा लोगो लोगो फैखायो आरो बेबायदिनो 2500 थाखाबो मोनो जाय सोयो। धेमालि माने बिजनेस नङा बियो ना। जियानो हक लोगोफोर, YBY आहाय बेबायदिनो अफलाइन मिटिं जालांदोंमोन। आङो एसे क्लिप्सखौ लानानै फैदों, दिन्थिगोन। जायफोरा माने दासिमबो दोननो सानबाय थादों आरो गोनो गोथो ना, दोनोब्ला दोननो हागोन, आङो जर खालामनो हाया, खिन्थु अन रिस्क। दोनोबा दोननो हागोन, माब्ला खारगोन खिन्थु बेखौ बुंनो हाया आरोना। गोबां रोखोमनि इनभेस्ट एप्लिकेशन फैगासिनो दङ, गोबां फैदों, नाथाय जोङो अफलाइन बेबायदि मिटिंफोर जानायखौ जोङो नुनो मोनाखै गोबां एप्लिकेशनफोरनि गेजेराव। आरो नैबे YBY आवहाय जोङो बेबायदिनो गेजेर गेजेर ना अफलाइन मिटिं जानायफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो लोगोफोर। नोंथांमोना सानै हयै
एसे साननानै दोननो हायो आरो गोनो गोथोखौ थानो नाङा। थ' जेनेबा थांबा थांबाय आरो ना बेबायदि जायफोरा बेबायदि गोबांथार गेम्सफोर माने गेमलिंसफोरखौ गेलेनानै मोजां मोनो, जेरैबायदि माने फैसा गारनानै ना, थ' बायदिसिना लुदु सुदु माबा माबि आरो गेमलिंस बायदिसिना दंलाबायो, खिन्थु आङो बेफोरखौ गेले होननानै बुङा। गोबांफोरा बेबायदि गेलेनानै मोजां मोनखायो। थ' थांबा थांबाय आरो ना बेबायदिनो 6,000 थाखा थांबाय, 10,000 थाखा थांबाय, बेखौ थांबाय होननानै सानबाय आरो। थ' थांबाय होननानै जोङो बेखौ इनभेस्ट खालामनांगोन। जायफ्रा जुवा गेलेनानै मोजां मोनो ना, जुवायावथ' आरो बेबायदिनो खेबसेयावनो गोबां गोबां बट होनो गोनां जायोना। सोरबाया बेबायदिनो 200 बटबो गेलेनो हागौ, 100 बटबो गेलेनो हागौ, 3 पार्टि गेलेयोना। थ' बेबायदि थांबा थांबाय होननानै बेखौ जोङो इनभेस्ट खालामनांगोन। थ' इनभेस्ट खालामोब्ला निस्सय जुदि थायोब्ला, लास्टिं जायोब्ला आरो जइन जुदि खालामनो हायोब्ला थ' बेवहाय निस्सय आर्निंआ जागोन। जेन' हक आङो सोरखौबा जर जबस्थि दोननो थाखाय खावलायाखै, खिन्थु बेसेबां गोबाव जोरगोन बेखौ रावबो मिथिया। बेबायदिनो टार्फ फैदोंमोन, टार्फआ बेबायदिनो बेन जाबाय होननानै बुंदों, आरो बे टार्फआव जायफ्रा लस जादोंना, थ' YBY आव दोनोब्ला निस्सय बिनि प्रफिटखौ मोननो हागौ। एड जानो खावलायनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। थ' बिदिब्ला आङो एसे दिन्थिलांनो लोगोफोर, बेखौ दिन्थिलांनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबगोन। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स खालामनो हागोन। आरो दासिमबो ना जायफोरा दोननो सानबाय थादों आरो गोसोआव गोनो गोथो जादों ना, थ' एसे सिन्था खालामोब्लानो नोंथांमोना गाव गावनो बुजिनो मोनगोन। खिन्थु आर्निंआ गोबां दङ, जेरावबो दङ। BXIN फैदों, बेवहायबो इनभेस्ट खालामनो हागोन। आरो नैबे जोंहा FKB बेबायदि फैदों। थ' गोबां दंलाबायो, जोङो नायबानो नुनो मोनो। थ' बिदिब्ला आङो गोलाव खालामनो सानाखै, एसे क्लिप्सखौ आङो दिन्थिलांनो लोगोफोर, नायलांबाय थायोब्लानो जाबाय। সকলো ৰাইজক উদ্দেশ্যি, ইয়াত উপস্থিত সকলো দাদা মাসকল উদ্দেশ্যি কিছু মন্তব্য আগবঢ়াই যেন। नमस्ते। YBY के साथ जुड़ा हुआ सभी सदस्यों, मैं भी एक समय आप लोगों के जैसे ही YBY का एक छोटा सा एजेंट था। तकरीबन 4 महीने पहले, ज्यादा पुराना नहीं, 4 महीना ज्यादा लंबा टाइम नहीं होता है। आप लोगों का वो 4 महीना भी कैसे गुजार जाएगा YBY के साथ में, आप लोगों को थोड़ा भी फील होगा ही नहीं। हमें भी फील नहीं हुआ है ये 4 महीना कैसे गुजर गया। YBY सबको मौका देता है, मौका दे रहा है। सिंपली 2 मिनट मोबाइल में अपने आप को टाइम देना है। वही 2 मिनट में आपको अपना टोटल एसेट वैल्यू का हिसाब से जो लोग ज्यादा से ज्यादा लोगों को YBY के साथ जोड़ा है, उन लोगों को ज्यादा से ज्यादा परसेंट में एसेट वैल्यू का ट्रांजैक्शन वॉल्यूम मिलना शुरू हो जाता है। तो भाइयों और बहनों, सभी वही कोशिश कीजिएगा कि ज्यादा से ज्यादा लोगों को YBY के साथ जोड़ा रहे। जोड़ने का काम करो सबको। आप लोग जोड़ेंगे तो आपको देख के और 4 भाई बहनें जोड़ने लगेंगे। ये बहुत अच्छा मौका है। अभी हमारे इस समय में जो YBY का दौर चल रहा था, वही YBY को फॉलो करते हुए एक अमेरिका का ही एक कैलिफोर्निया कंपनी का टार्फ कंपनी नया लॉन्च हुआ था, जिसके पास बिजनेस चलाने का लाइसेंस नहीं था। एक अच्छी खबर है सब YBY के साथ जुड़े हुए भाइयों और बहनों के लिए कि ये टार्फ कंपनी कल रात 7:30 बजे का बाद में ठप हो गया, यानी कि बंद हो गया, वो बंद। तो अभी मौका है हम लोग YBY को आगे ले जाने का। अभी जितने लोग टार्फ के साथ जुड़ा हुआ था, वो लोग सोच रहे कि ये YBY अभी साला इंडिया में
5 महीना कैसे चल रहा है? हमारा तो YBY 2 महीना होने से पहले बंद हो गया। ये क्या बोलता है ई-टार्प? 2 महीना में वो लोग कितना कमाया कितना नहीं, क्या सोच के इन्वेस्टमेंट किया था पता नहीं, लेकिन कल रात 7:30 बजे के बाद में किसी का पैसा विड्रॉ नहीं होता है। कोई भी नया लोगों को नहीं जोड़ पा रहा है। तो अभी मौका है, इसी समय में अपना मौका का फायदा उठाओ। जितने भी ई-टार्प के सदस्य लोग थे, अभी आप लोगों को बोलेगा कि हमारा कंपनी बंद हो गया, अभी हम लोग आपके साथ जोड़ना चाहते हैं, तो मौका है उसी समय में अपने साथ जोड़ के रखो उन लोगों को। तो मैं ज्यादा लंबा नहीं बोलूंगा। सब लोग खाली पेट बैठा हुआ है यहाँ, तो अभी भोजन करेंगे। भोजन के बाद में सब लोग फिर से इसी मंच पे आने का बाद, और 2-4 प्रोग्राम है हमारा, वो प्रोग्राम को पूरा करके सब लोग सही सलामत अपने घर पे जाना है। लकी ड्रॉ है, गूगल लकी ड्रॉ है, ऑफलाइन लकी ड्रॉ है। तो भाइयों और बहनों, सब्र रखिए, 15 मिनट बाद में हम लोग सब एक साथ भोजन करेंगे। यहाँ YBY में कोई भी ऊंच नीच नहीं है। आज मैं आप लोगों के सामने में खड़ा होके बात कर रहा हूं, कल आप लोगों में से कोई ऐसे ही मंच में खड़ा होके सबको समझाने लगेंगे। YBY सबको मौका दे रहा है, तो वो मौका अपने हाथ से गंवाना नहीं भाई। तो सबको भूख लगा है? भूख नहीं लगा होगा, सब लोग चुपचाप है। प्यास लगा है? या प्यास भी पूरा YBY का जो लंबा आयु के लिए जो सोचा हुआ है वो भी प्यास के लिए? YBY अमर रहे, YBY लॉन्ग लिव रहे। तो सब लोग उसी सोच के साथ एक साथ हम लोग भोजन करने का समय आ गया। तो मैं विनम्र से सबको अनुरोध करता हूं, ईटानगर में इससे पहले जो हम लोग भोजन के समय में थोड़ा सा हड़बड़ी हुआ है, तो इस बार हड़बड़ी नहीं होना चाहिए, ताकि सब लोग अपना ही भाई बहन लोग हैं, सबको खाना मिलना चाहिए एक एक प्लेट। ठीक है, धन्यवाद। मैं मिस्टर रानीराम सर को धन्यवाद करता हूं कि उन्होंने 2 शब्द रखा, और उन्होंने एक चीज अच्छा बात कहा कि वो जहां पे है, मतलब वो सबके लिए संभव है, हम सबके लिए संभव है। आज वो है, कल कोई और हो सकता है। ये बात उन्होंने अपना मैसेज के द्वारा बताया। तो सर ने और 2 चीज बताया कि आज जो कार्यक्रम है प्रोग्राम का हिसाब से, और 2 चीज होने वाला है। ऑफलाइन लकी ड्रॉ, यानी यहाँ पे जितने भी लोग आए हुए हैं, आप लोग का जो यूजर आईडी है उसका लेके एक लकी ड्रॉ होगा, वो स्पॉट में होगा। और जो लोग नहीं आ पाए मीटिंग पे, उनको गूगल में जूम का द्वारा शायद जो ऑनलाइन पे है, वो लोग ऑनलाइन का माध्यम से वो लोग का लकी ड्रॉ निकाला जाएगा, जो घर पे बैठकर YBY को ज्वाइन किया है, मतलब जो भी यूजर। तो ये 2 चीज आज होने वाला है। तो कुछ ही पल के बाद में लंच ब्रेक देंगे, उसके बाद में लंच जैसे खत्म होगा फिर आ जाएगा, क्योंकि वो सब चीज करने के बाद ही आप लोग अपना अपना घर जा सकते हैं। तो आप लोग का सहयोग हम लोग का जरूरी है। तो क्यों ना हम सर इसमें ब्रेक लगा दें, लंच ब्रेक 1 घंटा के लिए लंच ब्रेक।